मर्निं लोगोफोर फुंजानि दिनै माने ओरैबायदि हाखु दाखु जाना लोंना ओंखारबोलायबाय आरो माने दिनै मोनसे ब्लग लानो होननानै ओंखारबोलायबाय आरो लोगोफोर आरो न'नि आलु बारिखौबो नायनो होनना दिनैसो फैदों आङो ओमफ्राय नै नावखाथा गामियाव ओरैबायदि बेसर फोलायबाय लोगोफोर थांनाय बोसोरावबो फोदोंमोन आरो नै दिनै देग्लायबो ओरैबायदि फोदों माने गुवार नै एसे बारबाय आरो बबेबा बारजोब्बायानो हमना ला दा नै हाग्रा बारि मोनबाय आरो जों दा दैमा बाराखैनो जोंहानि फार्माव थांगासिनो आरो जोंहा बेसेबां आलु गायो मा मा खेथि खालामदों नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थानो हागोन लोगोफोर दा आं थांगासिनो आरो दै दा मोनहैबाथाय नुगोन आरो नोंसोरबो बेसेबां गायदों गायजेननायनिफ्राय माने खेबसेबो थांनाय जायाखै आं नै दिनैसो थांनो नागिरदों जोंहानि आलु बारिखौ दिनैसो नुसिगोन आरो आं माबायदि महर जानानै दं गायजेननायनिफ्राय मालाय बुरनानै फानबावबायसो मालायफ्रा बुरनो जालायलायबाय आरो होमबाबो आं थांनो मोनाखै नै दासो दिनैसो माने गिबि फैजेनदों आङो नै दा थाबायगासिनो आरो एसे लामाया गाज्रि नालाय ओइ नै जोंहा बिफा फिसा सालायगासिनोसै आंहा थाबायगासिनो आरो नैहाय दासो एसे जाहांदों बेसरा बिदिबा आंजों लोगोसे नायलांफाबाय थादों लोगोफोर आयौ हाग्रा सिं सिं फैनानै नै दैमा मोनबाय लोगोफोर जबायदि रम रम जाना दं हाग्राया माने ओइदिन गेजेरजों फैबाय जोङो नै दैमा मोनबाय आरो जों दै बारसिगोन दा बाबा बारदोथ' बारबावबाय दैया मोननै बारनांगौ लोगोफोर थाबायबाय आरो नै फैद' बारा गोथौ नंला आथिंजों बारनो हाग्रा जाबाय मोनगोनथ' आरो मोनखासिगोन ससे थाबायबावनांगौ आरो जोंहानि खेमा आरो ससे हाग्रा थाबायबावनांगौ ओमफ्राय मोनसिगोन आरो नै लामाया बेखौ ससे बारबावनांगौ होमबानो मोनसिगोन आरो जोंनि खेमा ब्लग होनो सानबाबो टाइमानो थोआसै गेसाव बासिनानैनो जि उखै जादों आरो माने बेखायनो आं गायनायखौ ब्लग होनो हायासै लोगोफोर दा एबार बुरनायाव होलायनोसैलाय आरो आङो आलु बेदरा बेसे देरदों बेसे मादों दा नायहैनोसै मागोनि फिथा जाखांनानै बुरनो सानबाय आरो जोंहा बोरै जादों नायहैनोसै आङो दिनैसो फार्स्ट फैजेनदों नालाय मोनथारबाय लोगोफोर नै जायगाया जोंना ससे थाबायनायाव मेंगुलायबायसो नै खेब मोनसिगोन आरो फाइनालि मोनफैबाय लोगोफोर नै दसे जिरायनानै पकरि जानोसै आरो दा पकरि बायना लाबोफादोंमोन ज'नो जिरायना जानोसै आरो मोनफैनानै जिरायबाय दं आरो लोगोफोर दसे जिरायनानै दसे थानानै दाहाय सासेया मुलि होनो नागिरदों आरो आलुआव बेयाव दै रोगाना होनांगौ आङो गय जागासिनो लोगोफोर नै आलुआ नोंसोरनो आं आलुखौ दा देखायनोसै जोंहानि आलुआ खै बिगा बेसे गायदों मा गायदों बेखौ खोन्थाजोबनोसै आं नोंसोरनो लोगोफोर जोंहा आलु गायनाया 11 बिगा जादों देग्लाय 11 बिगा ओमफ्राय बेसरा 1.5 बिगासो जागोन नामा बेसर फोनाया आलुखौ दा नोंसोरनो देखायनोसै आङो माबायदि महर जादों आलुआ बिबार बारजोब्बाय आरो अबेबा फिथाइबो थायबाय आरो बुरनो जासिगोन मागोनि फिथा जाखांना बुरनो होन्दों दा नोंसोरनो आं आलुखौ देखायनोसै लोगोफोर नैबे थिपकलावनो दै खावो आरो मुलि होनो थाखाय नैबे रायजोनि मन्दिर दं आरो जोंहानि खाथियाव जोंहानि केम्प खाथियाव रायजोनि मन्दिर दं नैबे थिपकलाव मुलि होनो थाखाय दै खावो आरो जोंहा बेयावनो दै जायो अबाव दोनदो नै लोगोफोर जोंहानि आलुआ
बिदि जाजोब्बाय आरो बिबार लाजोब्बाय नै बेनिफ्राय ओरैजाय बै हाग्रा नुनायसिम ओमफ्राय नै बे सिमा बेबो ओमफ्राय बै बेसर नुनायसिम आरो गासै 11 बिगा दं बेयाव नैसिम गुवार आरो जोंना मिस्टारा ओइनै मुलि होगासिनो दं नै मुलि होगासिनो जोंना मिस्टारा टटेल 11 बिगा दङ 11 जानो आलुआ नै दिनैसो नुफैबाय आङो आलुखौ नायनो लुगैबाबो नुवामोन आरो मोनामोन फिसालाफोरा बिथिं स्कुल दङ आरो न'आव रावबो गैया आरो आफाया बेयावसो थाखायो नालाय फामुआव दिन थांबाय आरो इसोर न'आव दा मोनाबा थांफिनसै जोंबो मुलि होखांनानै बेलेगा न'नै न'थाम बुरखांबायानो आलुखौ जोंहाबो फिथा जाखांना बुरनोसै आरो नै इबो आरो ओरै गासिबो नैबेखिनिया गासिबो ओरैजाय नैबे दागसियाबो बे दागसिया ओरैजाय डाइरेक्ट गोलावखा आरो नै बेसरखौबो देखायनो लांसै लोगो नोंसोर आं दसे बेसरखौ एसे नायनोसै ना लोगोफोर जोंहानि बेसर फोनायखौ नै आं सामब्राम गायना गालांनाया जानो आन्था सामब्रामबो एसे गायदो आरो जोंहा सामब्राम गुफुर इयो ओरैजायसिम नै न'आव जानो आन्था आरो लोगोफोर बेसरा मोनबाय लोगोफोरनि आयौ फिथाइ थायजोब्बाय माथो 1.5 बिगा दं आरो इयाव जोंहानि बेसरा नै साफा बारजोबनानै दङ जा हेन्डसाम नुखायो लोगोफोर नायलाय बेसर बारिखौ आं गायनाय सामब्राममोन बियो नै जानो आन्था एसेल' गायदो आरो जोंहा न'आव जानो आन्था जा सान्दुंखा आयौ लोगोफोर दैमायाव ना हमखांनानै जा गोजांबाय बाहेरायावनो अर सुबाय नै बे गुदुं फिथा बेयावनो जानोसै आरो जों दा नै गेदेरफ्रा नै एवगासिनोसै जोंना ना हमनानै माने लांथिया गोजांनाय फिथा एवगासिनोसै आरो नै सासेयाबो बैसु गान्दामाखाया नै फिथा एवग्राया जोंना गोजांना थानो हाला जाहैदों जि एवगासिनो फिथाखौ ना हमदों नायाबो जा बुरजा मोनबाय नै इयावबो दं जाग्राया नुदों नेगासिनो जेरै एवनायखौ ना हमना गोजांबाय बिस्राफोर थब्ल' ना हमनाय नालाय नायाबो एसे बुरजायैनो मोनबाय खामबाय दै बेलथायदो पक'रि मिना दैदोलाय बा मानि फिथा लुयो होननानै नै जा गेदेरफोर फिथा एवनाया दांबाय आं जानाया एवग्राया नै जाग्राया आं जाबाय आरो खांख्रिबो एवनायाबो दाबो जाबाय आरो दा नै ना मानैसो एवलायबाय इसोरनो नै दैमानि ना दैमायाव ना हमनानै ना मोनदों लोगोफोर इसोर एसे एवनोसैलाय आरो ओंखाम जानो नै नाया आरो एवबावगोन आरो दानि आखाइजों गोरोमना मोनदों लोगोफोर दैमायाव बेखौ हमनानैथ' जा गोजांबाय अर सुगुलायनाय